हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरनाय जालायबाय नै दा अर सायगासिनो ओंखाम हमदों बेयाव माइब्रा हमगासिनो आरोना लोगोफोरा नै जा फंबायजों जोंहा रानिजों माबा गेम गेलेगासिनो दा आं न'आव दंफैयो आरोना लोगोफोर दा दिनै फिथा देगोन फिथा देनायखौ खोन्थागोन दा नायलांबाय था लोगोफोर आदा मोना एन्जर सायदोंमोन लोगोफोर दा एन्जरखौ खोन्थानि आङो बेसे मोनबोदों नै बाप मासे गिदिर बिलाय आंसो गारना बाप बिराद गिदिरखा नै खमसे खम आधा केजिसो बारखागोन बियो मबाइलावहाय फिसा नुदों आरो बिराद गिदिरखा मा एन्जर होनो बेखौ एन्जर दांसलिया आरोना इयो लोगोफोर नै बेसेबा गिदिर नै एन्जरा बा बेसेबा बुरजाखा हायाव लखबनोसै दे लखबलाय बाप नै बेसेबां बुरजाखा दे लखब बेखौबो नै अबेबा फिसा फिसाबो दं माथो नै बिदि बेसेबा बुरजाखा लोगोफोर एन्जरा दा सावनाय गोदानायखौ खोन्थागासिनो लोगोफोर नै बेसेबा बुरजा एकदमबारे सावख'नो हालायलायनाय नंला दा माबेसे दं होनदो 100 बेसे मोनलाय दे खोन्थालाय बेसे गिदिरखौ हमना खोन्थालाय दे रानि थिखो दे नै रानिजों समानखा एन्जरानो गैयाबाबो 40 केजिनि गायाव गैया बिराद बुरजाखा आरोना माथो दने थाङो देलाय गिदिरखौ थिखोलाय दने थाङो मा थाङो ना मायो लान्दाखौ लिंदोंमोन आं लान्दा थाङासै होनबाय माथो इलाय गिदिरा इलाय रानियाबो मासे लादों नै इबो गिदिर माथो आखाइ मोननैजों हमब्रा माथाम बेखौ नुनानै बिथाङा बिराद लब जाबाय बानायसोआ दा इसोरबो साहैनो दावराव जालागासिनो एन्जर गुदुंखौनो सिनाया नङाबा बुरबकआ होलाय बामब्ले मा सोंनायाव सिन्थाय फोरानग्रायासो एन्जर गुदुंखौनो सिनाया लोगोफोर होमबाबो माने जोंहानि एन्जरखौ नुनानै लब जाबाय आरोना इसोरो साहैनो दा बा सोर सोर थांगोन होनदों नोंथां सोर सोर थांगोन होनदों होलाय होलाय खाना जानोथ' फैसा पाति गैजाखाया सैमाफ्रा ओरैनो दाना नोंखौ एन्जरजों खाना जानोनो मबाइलाबो आइफनसो बाव लोगोफोर नायनि आईफोन आपेल अल्लाह माफ करे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा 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 थारा मूड खराब कर दिया आपेलखौ होथेलायदों माथो आसला आपेलखौ होथेलायथारदों नै लोगोफोर फुरा एन्जर सावगासिनो गुमै खनसे हायेन दोब्रा खनसे आखाइजों नै बेबो गुमै दे गुमैयाबो हायेन गिदिर जोंना एन्जरखौ बिगुर गारा आरोना मालायफोरनि बायदि मानि थाखाय गारा माय खोन्थालाय मेजेम थांजोबो मेजेम सुवाद जाया बिगुरावसो भिटामिना मेजेम सोरबा बिया मुगैयो आरोना इदि जानायखौ माने गावनि लस माने दा जोंना लस जायो बेदरा माने थांजोबो नालाय सोरा बिगुराव मेजेमा थांजोबो आरोना लोगोफोर ओंखायनो बिगुर गारा जोंना जानो बिराद गोथाव जायो बिगुरा जायाखैबा सोरबा जाना नाय अमानि बायदि मेजेम फुरा मेजेम फुरा दासो सावनाय जागायगासिनो बेसेथा होनदोंमोन माबेसे होनदोंमोनलाय 130टा आरोना एन्जरा गासै लोगोफोर रायजोफोर गोदागासिनो नै सारमोना नै गोदागासिनो बेसेबा बुरजा दंबावो नै बाप दे गोदाबाय थादो नै लोगोफोर एन्जरखौ बिदि हाखावो बेनिफ्राय बिदि हाखावनानै दा बिनि बिबुखौ गारगोन आरो नै नायलाय माबायदि साफा खालामो नोंथांमोना नाय नै जोंहा आमाया साफा खालामगासिनो बा बिदि क्लियार खालामो आरोना लोगोफोर नै बा फ्रा इदि साफा माने बाप मेजेम दंसोगारो माथो आयु मेजेमा
मा मेजेमखा लोगोफोर दा बे मेजेमजों आथिं लानजाय एवजाबा बुहुद गोथाव जायो आरोना लोगोफोर बाब मिलौलायो आरो दे थाब थाब गोदाब्रा मा सिल्लि जि गोदायोलै नोंसोरलाय जल्दि जल्दि दे ओंखाम उखैबायलै एवना जानांसिगौ थ' लोगोफोर दिनैना भिडिअ'आ बेखिनियानोमोन एन्जर गोदानायखौ खोन्थाबाय एन्जर सावनायखौ खोन्थाबाय नै लोगोफोर एन्जर सावनानै आखायानो गोसोम गोसोम जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा दुगैनो नागिरदों नैबे दैमायाव जों गामिनि दैमा आरोना इयो लोगोफोर ओमफ्राय दिनैना भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना बाय बाय लोगोफोर